Parece fungsinya dah kenapa? Dia jadi bos dan rakyatnya pernah menteku mengenai yang isi kezeman mbak. Dah. जोबोद गोजोननाय मोनदों दि बोसोरा गामिनि एसेनो एसे साख्रि आवलाफोर दं जोंखौ एसे अननाय होदों मोजां मोनदों जोंनि गोसोखौ आरो अनसुंथाइ होनायजों लोगोसे जोङो बिसोरखौ जों जोबोद बिसोरखौ जों थेंक्स खालामो आरो साख्रि आवलाफोरा कर'ना भाइरासजों लेबार मावनानै जाग्राफ्रा मावनो हायैलाय जोङो दिनै ज' जानानै बे लेबार मावग्राफोरनो एसे अनसुंथाइ होनो नाजादों आरो हरगासिनो दङ। दा बिथांमोनखौ जोङो ओरैबायदि बुजायहरबावबाय कर'ना भाइरासनि बे बिसोरनो जों जिनिस होनाया जाहैबाय माइरं एसे, दालि एसे, थाव एसे, संख्रि, आलु, साफोन बे जों गासै 7टा आइटेमखौ होनाय जादों। दा बे 7टा आइटेम जों होखांनायनि उनाव बिसोरो आरोबाव माबा खालामहैनांगोन जोंनो बे साफोन होनायनि खारना जाबाय बिसोर आखाइ सुनानै थाहैनांगौ गले गले आखाइखौ सुनांगौ जों बिनि थाखाय बेखौ बिसोरखौ फोरोंहरनाय जाबाय आरो जायाखै आं माबानाया जायाखै दिनै जों बोसोरानि खोला साइडनि साख्रि आवला माखासेफोर बिसोर जों दिनै बुहुमावनो कर'ना भाइरास आरो कभिड-19 जे बेमाराव दा सोलिगासिनो दं बेनि जुनै जों बोसोरा गामिनि खोला साइडनि माखासे साख्रि आवलाफ्रा ज' जानानै जों बिसोरनो अनसुंथाइ होदों। जे गरिब गुन्द्रा मावनानै जाग्रा जायफ्रा एकदम लेबार मावनानै बिसोर उफाय गैया लेबार मावाबानो बिसोरनि जुनै जों बेखौ जा हायो जों अनसुंथाइ होनाय जाबाय जाहाथे बिथांमोना जाहाथे थांनानै थानायाव आरो सोलिनानै थानायाव जाहाथे एसे एनै बे अनसुंथाइजोंनो जाहाथे सोलिनानै थानो हायो। बिसोर जिहेतु बुहुमनाङैनो लकडाउन जादों बेहाय खामानि मावनाय आरो दस्रा गामियाव थांनो मोना बिनि जुनैनो जों बे अनसुंथाइखौ होनाय जाबाय आरो साफोन जों थरसे होनाय जादों ओमफ्राय माइरं, दालि, आलु, थाव, संख्रि बेबायदिनो बिसोरजोंनो जों होजोबनोबो हायाखिसै थोजासे होजोबनो हायाखिसै जों बेजोंनो जाहाथे बिसोर गोजोनो।